गुड मर्निं नोंथांमोन आङो मोनसे इम्पर्टेन्ट खोथा शेयार खालामनो सानदों दा नोंथांमोन आवगायहाय बोसोर देर बोसोर सिगां कृष्णागिरि तामिलनाडुआवहाय किडनेपिं खालामजादोंमोन नङा होमबा 8 जन दा बेफोरबायदि सेम केस मोनसे जाबावदों बे जाथाया ओरैबायदि जादों माने मोनसे मेन पावार साप्लायार नङा होमबा बेबायदि मोनसे कम्पानि खुलिनानै लायो माखासे मानसिफ्रा माने लेबार साप्लाइ खालामो आरोखि दा बेनि नामावहाय केरेलानिफ्राय जोंनि बर' माखासे लाइमोनफोरखौ लेंहरनानै दा तामिलनाडु सेलेमाव सेम बेफोरबायदिनो बै सिगाङाव जालांनाय बायदि दा किडनेपिं खालामजानानै दं 7 जन दा बिसोरखौ सिगिसग' खालामनानै न'खरनिफ्राय फैसा दाबि हरदों सिगाङावबो बेफोरबायदिनो जादोंमोन नोंथांमोन कृष्णागिरियावबो बेबायदिनो सेम माने हमथानानै मानसिखौ माने बुनानै फैसा दाबि हरदों न'खरनिफ्राय हरनांदों बिसोरो दा बेबायदिनो जानानै दंबावो बेनिखायनो सांग्रां जा नोंथांमोन मेन पावार साप्लायारखौ जानला मोनला फोथायनाङा बेनि नामावहाय बिराद स्केम खालामगासिनो दं तामिलनाडुआव नोंथांमोन सांग्रां जा आं बयखौबो खावलायहरबाय आङो नेक्स्ट बिनि डिटेल भिडिअ लाबोगोन आरोखि दे थेंक इउ